मा जाहोननि थाखाय BPF दलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPF दलखौ हेफाजाब होग्रा सोद्रोमाफ्रा गावसोरनि दलखौ गारनानै गुबुन गुबुन दलआव थिग बेफोरबादिनो दिनैबो BPF दलनि गोबां सोद्रोमाफ्रा गावसोरनि दलखौ गारनानै UPPL दलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। नंगौ दिनैबो 14 नं चिरांदुवार ब्लकआव BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव BPF दलनि 40निबो बांसिन नखरा हाग्रामा महिलारिखौ नागारनानै UPPL दलआव जगदान जाबाय। आङो UPPL दलआव हाबफैनायनि खारना जाहैबाय आं गासिबो माखासे खामानि मावनायखौ बिजिरनानै नायनानै आङो हाबफैनाय जादों। बेसे गोबाव दलआव दंमोन BPF दलआव आङो 5 बोसोरसो दं। माबायदि सालायदोंमोन BPF दलनि सालायनायाथ' माखासे मानसिफोरखौ नायोबाथ' आं मोजां मोनाखै आरो। सोरखौ दुखु मोनदों नामा? दुखु मोननायाथ' दङ आं माखासे मानसिफोरनि नामखौबो बुंनो हायो खिन्थु आं दा बुंथ'ला आरो। माबायदि मावलांगोन दा UPPL दलआव? बिसोरथ' मावनायनि हाबाफारियाव आंथ' नुहुरनायाव हानाय नंला आरो बिसोर। दा UPPL दलआव हाबबाय दा UPPL दलआव थानानै माबायदि मावलांगोन? UPPL दलआवथ' आङो सासे सान्थिफुर ओनसोलनि स्पर्ट्सनि दैदेनगिरि जाबाय नालाय आङो UPPL दलआव थानानै आंनि गथ'फोरखौ आं गोजौ लेभेलनि फारसे दिखांलांगोन आरो। आंबो दाख्लै थांनाय बाराव गुवाहाटीआव नेशनेल गेम जाबाय अल इन्डिया बाहाय आङो 3 लांदों बेनो आरो। UPPL दलआव थानानै आङो एकदम गोसो होनानै आङो खामानिखौ मावलांगोन आरो आं थिरांथा लाबाय। रनजित सारनि माखासे खामानि मावनायखौ आङो मोजां मोनदों आरो बेजों सारजों जगाजग लानानै आं खामानिखौ मावलांगोन आरो। मा मावगोन आंथ' सान्थिफुर ओनसोलाव स्पर्ट्सआव दंमोन। मा स्पर्ट्स गेलेयो? बक्सार फोरोङो आङो बक्सिं गोबां जायगायावनो आङो लांबाय आरो।